गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायनाय थाहरबाय दिनैयो होनबा आगर गैयै आर'नाइनि एलबामफोरखौ माने गानफोरखौ शुटिं लाहैगोन जोङो बगिबिल थांगोन आरोना दिनै बगिबिलाव शुट लानाय जागोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय प्लिज लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालाम दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि स्क्रिनाव थाब थाबैनो नुजाहैनो हायो होमबा दिनै बगिबिलाव थांसै बगिबिल गोलाव दालांखौ नायहैनोसैलाय आरोना होमबा थुदो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो Anjalina besedi somayna Angi Anjalina besedi somayna Nandi naita tauta Nandi onta bata Nandi naita tauta Nandi onta bata Jaro kaulai pharya gele nai dainai sukhanai bilaya Jaro kaulai pharya Bogore lagna go Angi Anjalina besedi somayna Angi Anjalina besedi somayna I love you, Anjali. I love you. Nani khatiyo na thang nange jano thawai thani tui khake zerao nonga blau sao bada ha berhi balag mentlang bai berhi barai lai thang bai neng shona berhi bahai na nang bai Ready Thaliman bhai? Yes. Okay, do it right now. Yes. Let's go. Sar lali ai. ओमफ्राय नै लोगोफोर शुटिं लायै दा मोनाबोबाय आरोना जोङो न'आव थांबाय दं दायो दा लामा ससेयावनो दं आरो न' मोनहैथ'वाखै मोनसिगोन बारा गोजान गैला न' मोनहैनोसै थांबाय थानोसै होमबा थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन